हे गाइस, नोंथांमोननि सेराव फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। कम्पिउटारनि गोरलै गियान 20टा सोंथिफोर। आसा खालामो फैबाय थानाय ग्रेड 3, ग्रेड 4 एग्जामनि थाखाय एसेब्लाबो नोंथांमोना हेल्प मोनगोन। बिदिनो आं गासिबो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। कम्पिउटार सोदोबखौ गाहायाव होनाय बबे रावनिफ्राय लानाय जादों? अब्ला मा होनना बुंदों नाम्बार 1 कुइसनाव कम्पिउटार सोदोबखौ बबे रावनिफ्राय लानाय जादों? अब्ला बेयाव जोंहा मोनब्रै अपसन होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन अपसन क, लेटिन। कम्पिउटार सोदोबखौ लेटिन रावनिफ्राय लानाय जादों। अब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 2 कुइसन। इन्टारनेटनि बिफा सोरखौ बुंनाय जायो? मा होनना बुंदों नाम्बार 2 कुइसना इन्टारनेटनि बिफा होननानै सोरखौ बुंनाय जायो होननानै सोंदों। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन, बेयावबो मोनब्रै अपसन दङ। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ख, भिनसार्टखौ इन्टारनेटनि बिफा होननानै बुंनाय जायो। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 3 कुइसन। गिबि खोलोब एबा फार्स्ट जेनेरेसननि कम्पिउटारखौ माब्लासिम बानायनाय जादोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन ग, 1940 निफ्राय 1956 सिम गिबि खोलोब एबा फार्स्ट जेनेरेसन कम्पिउटारखौ बानायनाय जादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। आथिखालाव जों बबे खोलोबनि कम्पिउटारखौ बाहायबाय दङ? अब्ला बेयावबो जोंहा मा मोनब्रै अपसन होनाय दङ। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? ग, 5थि एबा 5 जेनेरेसन। जों आथिखालाव मा जेनेरेसननि कम्पिउटारखौ बांसिन बाहायबाय थानाय नुनो मोनदों बा बाहायबाय दङ? 5 जेनेरेसन। नाम्बार 5 कुइसन। गिबि साननो बाहायनाय डिभाइसनि मुङा मा? अब्ला जोङो मा होनना बुंदों नाम्बार 5 कुइसनाव जोङो साननो थाखाय बाहायनाय एबा बानायनाय गिबि डिभाइसनि मुङा मा होननानै सोंदों। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन, बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। बिनि राइट एन्सारा जागोन एबाकास, अपसन ए। एबाकासखौ जोङो मा गिबि साननो बाहायनाय डिभाइस होननानै मोनथिनो मोनो। फैदो दाना नाम्बार 6 कुइसन। गिबि इलेक्ट्रनिक कम्पिउटारनि मुङा मामोन? बिनि राइट एन्सारा जागोन, बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। नोंथांमोनहा आं अपसनखौ बुंनायनि सिगांनो राइट एन्सारखौ दिहुननो नाजा, बिदिब्ला बांसिन गोसोआव थासिनगोन। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ख, इनेक। इनेकआनो मा गिबि इलेक्ट्रनिक कम्पिउटारमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 7 कुइसन। भारतनि गिबि सुपार कम्पिउटारनि मुङा मा? बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन परम 8000, ग। आं बेखौ कमिउनिटि टेबाव होखादोंमोन। नोंथांमोना जुदि आं कमिउनिटि टेबाव बबेबा आयदानि सायाव जुदि कुइसन होदोंब्ला सानना लाबानो जाबाय जे नोंथांमोना बे आयदानि सायाव भिडिअ नुनो मोनसिगोन होननानै। मानो होनब्ला आङो भिडिअ बानायनायनि सिगां बै आयदानि मोनसे कुइसनखौ डिसक्रिपसनाव कमिउनिटि टेबाव होयो। अब्ला नोंथांमोना आं जुदि कमिउनिटि टेबाव कुइसन होयोब्ला साननानै लादो गोदान भिडिअ फैसिगोन होननानै। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 8 कुइसन। कम्पिउटारनि बिफा सोरखौ बुंनाय जायो? अब्ला जोंथ' बेखौ गासैबो मिथिखायो नङा होनब्ला? कम्पिउटारनि बिफा होननानै सोरखौ बुंनाय जायो होनब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन क, चार्ल्स बेबेज। चार्ल्स बेबेजखौ जोङो मा कम्पिउटारनि बिफा होननानै बुंनाय जायो। जों बेखौ बयबो मिथिखायो नङा होनब्ला? फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 9 कुइसन। ब्लुटुथनि दिहुनगिरिया सोर? जोंथ' सानफ्रोमबो बाहायखायो नङा होनब्ला ब्लुटुथखौ? जोङो मा लेपटप, मबाइल नङा होनब्ला? जोङो बेफोराव मा ब्लुटुथ बाहायनाय नुयो एबा जों सानफ्रोमबो बाहायो ब्लुटुथखौ। अब्ला जों बेखौबो मिन्थिनाया मोजां ब्लुटुथखौ सोर दिहुनदोंमोन। बेनि राइट एन्सारा जागोन अपसन क, इरिकसन। इरिकसनानो मा ब्लुटुथखौ दिहुनजेनदोंमोन एबा दिहुनदोंमोन। नोंथांमोना जुदि ग्रेड 3, ग्रेड 4 एग्जामनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बड' इबुक होननाय मोनसे बानायदों। बेयाव गासै 300 MCQs एबा 300 सोंथिफोर दङ। पे खालामना डाउनलड खालामना लानो हागोन। डाउनलड खालामखांनायनि उनाव प्रिन्ट खालामनानै लाबानो जाबाय। अब्लानो बेखौ बिजाब बायदि नुगोन। डाउनलड पे खालामखांनायनि उनाव जुदि माबाफोर
प्रब्लेम जायोबा एबा डाउनलड खालामनो हायाब्ला एबा डाउनलड खालामनायाव प्रब्लेम जायोबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं डिसक्रिप्सनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों आरो बे इबुकनि लिंकखौबो आं डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों नोंथांमोना डिसक्रिप्सनाव थांनानै इबुकखौ डाउनलड खालामनो हागोन फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 कुइसन गाहायाव होनाय कम्पिउटारनि बबेखौ जों आखाइजों दांनानै मोनदांनो हायो अब्ला जोंहा मा होनना बुंदों बेयाव मोनब्रै अपसन दङ जोङो कम्पिउटारनि बबेखौ गाहायाव होनाय बबेखौ जोङो दांनानै आखाइजों मोनदांनो हायो अब्ला जोंहा सफ्टवेयर जोंथ' सफ्टवेयरखौ दांनो हाया नङा होमब्ला बेयो मोनसे एप जोंहा मा हार्डवेयर जोंहा हार्डवेयरखौ मा दांनानै मोनदांनो हायो जों डाटाखौबो जोङो मोनदांनो हाया आरो मा अपारेटिं सिस्टेमखौबो जोङो दांनानै मोनदांनो हाया अब्ला बेनि राइट एन्सार जागोन क हार्डवेयर फैदो दाना नाम्बार 11 कुइसन कम्पिउटाराव बाहायनाय आइसि चिप्स हिसाबै बाहायनाय गोरलैयैनो माजों बानायनाय जायो अब्ला जोंहा मा होनना बुंदों कम्पिउटाराव बाहायनाय आइसि चिप्सखौ जोङो माजों बानायनाय जायो होननानै बे नाम्बार 11 कुइसनाव सोंदों अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन जोङो आइसि चिप्सखौ माजों बानायनाय होनब्ला अपसन ग सिलिकन जोङो सिलिकनजों माखौ आइसि चिप्सखौ जों माजों बानायो सिलिकनजों फैदो दाना नाम्बार 12 कुइसन गुगल एबा www.google.com जाबाय मोनसे मा बेयाव मोनब्रै अपसन होदों डाइरेक्टरि अफ इमेज क दङ ब्राउजार सि दङ सार्च सार्भिस अन द वेब आरो घ दङ सार्च इन्जिन अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन घ www.google.com जाबाय मोनसे मा सार्च इन्जिन जोङो बेयाव मा गुबुन लिंकफोरखौ एबा गुबुन साइटफोरखौ मा जोङो सार्च खालामनो हायो दाना नेक्स्ट कुइसन www नि गुबै ओंथिया मा अब्ला जोङो मा बबेबा लिंक एबा URL खौ जोङो मा बाहायनाय URL नि सिगां जोङो मा www नुनो मोनो नङा होमब्ला अब्ला जोङो बै www नि ओंथिया मा जोंथ' बेखौ मिथिनांगोन नङा होमब्ला बा मिथिना थानाया मोजां अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन क वर्ल्ड वाइड वेब www नि फुल मिनिङा जाबाय वर्ल्ड वाइड वेब दे दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 14 कुइसन कम्पिउटारनि DTP नि आबुं ओंथिया मा अब्ला जोङो बुङो नङा होमब्ला कम्पिउटाराव DTP खालामनांगौ अब्ला जोङो DTP नि फुल मिनिंखौबो मिन्थिना थानाया मोजां नङा होमब्ला अब्ला जोंहा DTP नि फुल फर्मा मा अपसन क डेस्कटप पाब्लिशिं अब्ला जों मिन्थिबाय नङा होमब्ला DTP नि फुल मिनिङा मा डेस्कटप पाब्लिशिं दे दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 15 कुइसन इट्स TTP जोंहा मा बेबायदि मोनसे लिंक होनायनि मिन्थियो नङा होमब्ला अब्ला जोङो बेखौ मा गाहायाव अपसन होदों बियो मानि बिदिन्थि www.youtube.com बेयो मोनसे मानि बिदिन्थि ए सार्भार एन एक्सेस कड ए URL ए डाइरेक्टरि अब्ला जोंहा सिगाङाव आं बुंखादोंमोन नङा होमब्ला बेयो मोनसे मा URL नि बिदिन्थि ए URL बिनि राइट एन्सार जागोन ए URL फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 16 कुइसन कम्पिउटारनि बेलायाव GUI नि आबुं महरा मा जोंहा कम्पिउटाराव GUI होननाय मोनसे दङ नङा होमब्ला बेनि फुल फर्मा मा बे अपसन ग ग्राफिकेल इउजार इन्टारफेस मा होनना बुंदों GUI नि फुल फर्मा मा ग ग्राफिकेल इउजार इन्टारफेस गोसोआव लाखिबानो जाबाय नाम्बार 17 कुइसन 1 MB एबा मेगाबाइटजों समान जोंहा मा होनना बुंदों 1 MB जों गाहायाव होनाय बबे अपसना समान अब्ला बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ 1024 किल'बाइट्स 1024 जिगाबाइट 1024 बाइट्स आरो गोजौनि मोनसे नङा बेनि राइट एन्सारा जागोन अपसन 4 1024 किल'बाइटजों मा जायो 1 MB जायो आरो जोंहा मा 1024 MB जों मा जायो 1 जिगाबाइट एबा GB जायो नङा होमबा जों बेखौ मिथिखायो अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन क 1024 किल'बाइट आं बे कुइसन सायाव बबेबा भिडिअ'आव बानायखादोंमोन माबायदि जालाङो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ सिगाङाव नायदोंब्ला मिथिखागोन बेनि राइट एन्सारखौ मिथिखाबाय जानांगौ थिग बेबायदिनो आङो आरो जिकेनि गोबां भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलनि डिसक्रिप्सनाव थांना नायनो हागोन आं डिसक्रिप्सनाव माखासे लिंकफोरखौ होनानै दोनदों दाना नेक्स्ट कुइसन
नाम्बार 18 कुइसन टाच स्क्रिना जाबाय मोनसे लांदां जायगा डिभाइस गाहायाव मोनब्रै अपसन दङ प्रसेसिं डिभाइस आउटपुट डिभाइस ग दङ इनपुट डिभाइस ग दङ मोननैबो क आरो ग अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन बे गआ जागोन दे मोननैबो टाच स्क्रिना जाबाय मोनसे मा आउटपुट डिभाइस आरो इनपुट डिभाइसबो अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिबाय नङा होमबा दाना फैदो नेक्स्ट कुइसन 19 नाम्बार कुइसन ALU नि आबुं मुङा मा जोंहा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे ख एरिथमेटिक एन्ड लजिक इउनिट ALU नि आबुं मुङा मा एरिथमेटिक एन्ड लजिक इउनिट आं फिन नोंथांमोननि सेराव बुंफिनबाय नोंथांमोना जुदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बड' इबुक बानायदों बेयाव गासै 300 MCQs एबा 300 सोंथिफोर दङ बेखौ पे खालामना डाउनलड खालामनानै लानो हागोन डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामना लाबानो जाबाय अब्लानो बेखौ लेखा बायदि नुगोन बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों पे खालामखांनायनि उनाव जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा एबा डाउनलड खालामनो हायाब्ला एबा इबुकखौ मोनाब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं डिसक्रिप्शनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों फैदो दाना नेक्स्ट कुइसन एबा दिनैनि जोबथा कुइसन नाम्बार 20 कुइसन रेमनि आखुआ रेमा माने मा खालामो बा रेमनि आखुआ मा क होनदों कनस्टेन्ट क दङ डायनामिक ग दङ भलेटाइल ग दङ नन भलेटाइल अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन क भलेटाइल दिनैनि भिडिअआ एसेबांआनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा मदद जागोन बायदि मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालामना हो आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय